रुपालि बैथालि लाजिगि जांख्राव खेंख्रि लाजियाखै नोङो जाम्बाव हिज्रा लाजियाखै नोङो मालाय हुवाजो इदि बाजार गिदिंनानै बाजार खालामना जानो बैथालि मैयाबो शुक्रबार हाथायाव मा लाबोनाय हुवा हिन्जाव बाजार जानो थांनानै लाजि गैयि मालायखौसो लगायना हरदो नोङो बुन्दि गामिनि मानसिया नुदो नै इसोरखो बुन्दि बुन्दा मानायखो ओमफ्राय दा गामिनि मानसिखौसो लगायना हरदो इयो गामिनि मानसिया जा एख'खौनो मिथिया बुन्दि बुन्दा मानाया बा बैसागोनि सिगांबो इसिनासो बाजार खालामनाय आरो बैसागोनि उनावबो दा बाजार खालामनाय बुन्दिया रेन्दिया साला बिथबा हिन्जाव जानानै उदैयाव फिसाख'आव दालागैनो कपारटिभ लानानै आंनि हुवाखौ बरायना लानानै खैदिन जानो नोंलाय नोंनि देहायालाय खैदिन गरम थागोन बुन्दि नोंखौ इबायदिनो फोरोंखादो नामा नोंखौ इदि देहा फानना खिथिनानै फैसा थाखा लुप खालामनानै फैसा थाखा बख्ल' जानो हानाय नोंखौ इदि फोरोंखादो उन्दैनिफ्रायनो ट्रेनिं होखादो नामा ट्रेनिं दंखायो नामा नोंसोरनाव बाजारि मालायनि हुवा बरायग्रा ट्रेनिं दंखायो नोंसोरनाव लाजि गैयि लाजियाखै नोङो दाबो जेसेनो होनदेसेनो बांसिन सेक्रेटारिया बुन्दि नै दा मोदाय होलायबाय मोदाय होनायनि फोरासे गारलायनांसिगोनसो बुन्दि बैथालि लाजियाखै नोङो मालाय हुवाखौ इदि बराय लानो आंनि हुवाया नोंजों उन्दुखांना फैनाय लोगो लोगो न'आव खोथाना लाफैयो लाजि गैयि नोंनि फिसाख'आव दालागैनो कपारटिभ थानाय माने खोथाना लाफैदो बाजारि नै नायना ला नोङो माबा फोरासि मारिनायखौ नायना ला सेमोननि फोरासि मारिनायखौ नायना ला नायदो आरो दा होबावनांसिगोनसो नै रायजोनि फुजा जायांदो बैथालि साला नोङो गैयाथा गैया थाल्ला नोंनि न'आव लांना लाहै बाजारि इ न'आव दोनबाय थानाङा नोङो मानसिनि सिगाङाव बिदि खिथिबाय थानाङा बैथालि साला लाजियाखै नोङो देहा फाननानै फैसा जानायखौनो नों एसे माबा बायदि मोनबाय दं नोङो नोंनि थाखायनो जोंनो हुवाया बैसागो ना मागो गांसे गस्ला होफेरासै थाइसे थाखा होफेरासै बाजारि नोंनि थाखायनो नोंनोसो ज' बाजाराव लाङै बायनो हागासिनो दं बाजारि मैया मा लाबोनाय शुक्रबार हाथायाव मैया मा लाबोनाय लाजि गैयि बुन्दि रेन्दि साला बिथबा जाना नोंनि उदैयाव दालागै कपारटिभ लायलाय नों मालाय हुवाखौ बरायना लादों नोंलाय खैदिन लानो हागोन नोंलाय बाजारि लाजियाखै नोङो